हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय ग्रेड 3 जागोन पस्टआ गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय फैदों भेकेन्सिया बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइनि मोडआ अनलाइन थ' जोङो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो लास्ट डेटआ जाबाय 10 आगस्ट बेनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन खालामदो जायफोरा इन्टारेस्टेड दङ बेनिफ्राय क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ आरो बेसेबां बेसेबां भेकेन्सि दंमारो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो गासैबो जों अफिसियेल नटिफिकेसन नायगोन आरो लोगोफोर चेनेलाव नोंथांमोना जायफोर गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन दा फै जों थांग्रोनोसै गुवाहाटी हाइकर्टनि अफिसियेल वेबसाइटआव भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन नोंथांमोना दा बेयाव फैनाय लोगो लोगोनै बे जाबाय लोगोफोर एप्लाइ अनलाइन जागासिनो दङ दा बे जाबाय नै ग्रेड 3 पस्टआ बे जाबाय आसाम जुडिशियल सार्भिस गुवाहाटी हाइकर्टआव जागोन दा बेनिफ्राय जों नायनोसै बेयाव मोनसे नटिसखौ नायग्रोनोसै दा जों नटिसखौ डाउनलड खालामनोसै नाथाय लोगोफोर बे भेकेन्सिया सिगाङावनो फैदोंमोन नाथाय पस्टआ खममोन दा बेयावनो गोदानै रिभाइस नटिस होदों दा नायदो नै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै बेयाव दायो बेयाव आङो डाउनलड खालामबाय नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामना लानो हागोन गाहायाव दङ डिसक्रिपसनाव दा बेनिफ्राय जों नायनोसै नै पस्टआ बेसेबां दंमारो दा बेयाव नायदो एसटिफ्रा साबा दङ एप्लाइखौ खालामनो हागोन टटेल पस्टआ दङ 22ल' दा ग्रेड 3 पस्ट जागोन जों अनलाइन एप्लाइ खालामनांगौ बेनिफ्राय नायदो लोगोफोर बेयाव मारै मारै एप्लाइ खालामनांगौ आं गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होगोन दा सिगाङावनो नटिफिकेसन फैखादोंमोन नाथाय दायो गोदानै नटिफिकेसन होदों आरो दा बेनि एप्लाइनि लास्ट डेटखौ बारायना होबाय दा बेनिफ्राय एसटिफ्रा साबा जाबाय भेकेन्सिया एसटि फिया आरो बेनिफ्राय एचआ 9 जाबाय सिगाङाव खममोन दा बेनिफ्राय नायदो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर 10 आगस्टसिम थागोन नोंथांमोना खालामनांगोन अनलाइन आरो पेमेन्ट दाननायनि खोथा होदों दा पेमेन्टआ बेसेबां दाननांगौ जोङो गासैखौबो अफिसियेल नटिफिकेसन नायबावगोन सिगांनिखौ गासिबो डिटेल्सआ दङ दा नै लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि माखासे इन्सट्राक्सन्स मोनगोन दा बेनिखायनो जोङो एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ स्टेप बाय स्टेप नायनो हागोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ दा जों नायनोसै सिगांनि नटिफिकेसन जे जों पेमेन्टखौ बेसेबां दाननांगौ थ' लोगोफोर जों नायनोसै दानिया सिगांनि अफिसियेल नटिफिकेसनखौ बेथ' गोदान अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन 10 आगस्टसिम दा नैबे लोगोफोर सिगांनि अफिसियेल नटिफिकेसनमोन आरो दा बेयाव लास्ट डेटआ नोंथांमोना नुनो मोन्दों दा लास्ट डेटआ 28 जुनमोन नाथाय बेखौथ' दायो बारायना होखाबाय नोंथांमोना मिथिखाबाय दा जोंनि स्केल फिखौ नायदो लोगोफोर स्केल फिया नै नुनो मोन्दों नोंथांमोना 27,000निफ्राय जागायो दा बेनिफ्राय नायनोसै पस्टआ सिगाङाव एसटिफ्रा साथामल'मोन आरो एसटि एचआ सानै दंमोन दायो बारायना होबाय एसटि फिया साबा जाबाय बेनिफ्राय एसटि एचआबो 9 जाबाय नाथाय भेकेन्सिया 22 दङ दा बेनि गेजेराव एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ नायदो दा जोंनि बैसोआ लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोना बैसोखौ नायदो 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा एसटि दा बेनिफ्राय नायदो सोरनि थाखाय फैदों क्राइटेरिया नोंथांमोना बेयाव ल' डिग्री खालामनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेयाव दा बे जाबाय लोगोफोर जायफोरा ल' डिग्री खालामदों अब्लासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन दानिया जों नायनायसै माखासे सेलेक्सन क्राइटेरियाखौ बेनो जाबाय नोंथांमोनखौ रिटेन एग्जाम लागोन बेनिफ्राय नोंथांमोनखौ पार्सनेल इन्टारभिउ लागोन बेनिफ्राय जायफोर स्कर खालामो 60% अब्लासो नोंथांमोना टायार 2 एग्जामाव नोंथांमोना मेन एग्जामाव बाहागो लानो हागोन होनना बुंदों दा बेनिफ्राय जों फिसखौ नायनोसै बेसेबां फिस होनांगोन दा जोङो आरो बेयाव दंबावो पार्सनेल इन्टारभिउआव बेनो जाबाय 50 मार्क्सनि जायो आरो दा बेखौ जों उनाव मिथिबाय थागोन नोंथांमोना जायफोर क्वालिफाइड जायो दानिया जों फिसखौ नायनोसै दा फिसखौ नायनायनि सिगां माबोरै एप्लाइ खालामगोन बेनो जाबाय वेबसाइटआ www.gsconline.gov.in नोंथांमोना बेयाव वेबसाइटआव एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय जोङो फिसखौ नायनोसै दानिया दा नायदो लोगोफोर फिसा दङ दा जोंनि एसटिफ्रा 250 दाननांगोन आरो जोंनि एसटिफ्रा बेयाव 250 दाननांगोन नोंथांमोना बेखौ अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन दा बेनिसिम लोगोफोर जायफोरा क्राइटेरिया मिलायबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो बेयाव ल' डिग्री खालामनाय जानांगोन आरो थ' नोंथांमोना जायफोर एलएलबिफोर खालामनाय दङ बिएलएलबि नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन